Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ EGPD हानजानि जिआव सासे बर' सुबुं बशिष्ठ पुलिस थानानि EGPD हानजाया हेर'इनजों लोगोसे सासे हमनो हादों EGPD हानजाया बङाइगावनि ड्राग्स फालांगिरि दीपक ब्रह्मखौ हमनो हायो EGPD हानजाया दीपक ब्रह्मनिफ्राय गासै 3.93 ग्राम हेर'इनजों लोगोसे नोगोद 6,130 रां बोखांनो हायो क'क्राझाराव सासे खौरांगिरिखौ बुथारनो हुमखि होदों NLFB मुं लानानै सासे खौरांगिरिखौ बुथारनो हुमखि होदों सानै सिनाय मोनै दुथांफोरा आसाम टक्सनि खौरांगिरि सन्जय रायआ साननैसो सिगां रायजोफोरनि जेंना जेंगोनाखौ लानानै खौरां फोसावदोंमोन नाथाय सानै सिनाय मोनै दुथांफोरा जानबुंनि गेजेरजों NLFB मुं लानानै खौरांगिरि सन्जय रायखौ बुथारनो हुमखि होयो बुथारनो हुमखि होजानायनि उनाव खौरांगिरि सन्जय रायआ क'क्राझार पुलिस थानायाव दुथांफोरनि हेंथायै एफआइआर थिसनो खौरांगिरि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि 7 नं फकिराग्राम बियाबाव रायजो राजाफोरा लिंहरनायाव थांदोंमोन बिनि निउजखौ होनायनि उनावनो सिनाय मोनै नाम्बारजों सानै दुथाङा बुथारनो हुमखि होयो आरो फैगौ समाव 7 नं फकिराग्राम बियाबाव थांनानै निउज खालामोब्ला बुथारनाय हुमखि होयो आरो बुथारनानै दैमायाव गारहरनायनि हुमखि होयो होनना आसाम पुलिसा गुवाहाटीयाव बारग' जिएनएलएनि गाहायजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों आसाम पुलिसा बारग' गार' नेशनेल लिबारेशन आर्मिनि गाहाय चेम्पियन सांमाजों लोगोसे सानै सुबुंखौ नंखाय भारतारि कारेन्सि नट हमनो मोननायनि दायाव हमो हमजानाय साथामबो मेघालयनि चेम्पियन सांमा गहान सांमा आरो चिरियान मोमोन होनना सिनायथिनाय जादों बिसोरनिफ्राय पुलिसा 15 लाखनि नंखाय भारतारि कारेन्सि नट मोननो हायो हमनो मोननाय रांनि पेकेटाव खालि 10,000 राङाल' गुबै रां बिनि अनगायै गासिबो गुफुर लेखा बिलाइ होनना गुवाहाटी पुलिसा मिथिहोयो क'क्राझाराव सासे खौरांगिरिखौ NLFB मुं लाना हुमखि होग्राया बर'नि NLFB आफाद ना सोरबा गुबुन हारिनि NLFB आफाद गोबां सुबुंफोरानो बर'नि NLFB आफादखौ सानदों जानो हागौ नाथाय बियो बर'नि NLFB आफादा नङा बिनि सायाव सिजफायाराव थानाय NLFB जेनेरेल सेक्रेटारि एन फानजारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों क्लेरिफिकेशन होयो बिथाङा लिरोदि बे पस्टनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ क्लेरिफिकेशन होनो सानदों दि बावैसो सिगां गोबां निउज मिडियाफोराव मोनसे कल भाइरेलखौ लानानै दावराव जानायखौ नुनो आरो खोनानो मोन्दों दा जाहैबाय गुबै बाथ्रा सासे निउज रिपर्टारनाव गावखौ NLFB सोद्रोमा एबा NLFB आफादनिफ्राय कल खालामदों होननानै सिनायथि होनानै हुमखि होदों गोबां रायजो राजा एबा सुबुंफोरानो सानदों दि NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डआ बे हुमखिखौ होदों होननानै नाथाय बे बाथ्राया बे नङा जोंनि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डआ होआखै बे हुमखिखौ NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बेंगलिनिफ्रायसो होनाय जादों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ लानानै गोनो गोथो जानो नाङा गोजोन्थों जेनेरेल सेक्रेटारि NLFB एन फानजारि गुवाहाटीयाव गिख्रंथाव जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा आरो 3 जोखोम गुवाहाटीनि कामाख्या गेटआव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो बे जाब्रबथाया जायो जेब्ला फर्ड एन्डिभियर गारिया एल्ट' आरो फसंना दोननाय बाइकजों सौग्राव फैयो बे जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा जायो आरो 3 जोखोम जायो थैनाय सुबुंखौ नुनमाटिनि प्रशान्त सक्सेना आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ ज्योतिर्मय कुमार दास मनुमत तालुकदार आरो दीपंकर दास होनना सिनायथिनाय जादों बे जाब्रबथाय जानायनि उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ GMCHआव थिसननाय जायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों